खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बिटिसिआव गोहो खोमानाय लोगो लोगो इउपिपिएल पार्टिया हारसिं जादों। मख'नो गोनांदि 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव जेननायनि उनावनो इउपिपिएल पार्टिजों गोरोबथा खालामनाय बिजेपि पार्टिया इउपिपिएलनि जथायखौ नागारदोंमोन। बेराफारसेथिं बिटिसि गोहोआव फैनाय लोगो लोगो बिपे पार्टिया बिजेपिजों सोमोन्दोआव थादों। जेब्ला इउपिपिएल दोलोआ 5 बोसोर बिटिसि खुंथायाव दंमोन अब्ला बिपे बा इउपिपिएलनि बेरेखामोन। समजों लोगोसे गासैबो सोलायलांनो हमदों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि उननिफ्रायनो बिजेपि पार्टिया इउपिपिएलनि फारसे गोजान जादों। बेराफारसेथिं फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपि आरो बिपिएफनि गोरोबलायनाया सोलिबाय थागोन ना थाया बेयो मोनसे सोंथि। आरो फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव सोर आसामनि सीएम जागोन, बबे मोनसे पार्टिया दखल खालामगोन आसामखौ? खुंथायाव थानाय बिजेपि पार्टियानो सोरखारखौ दाफिनगोन होनना नोंथांमोना सानोना? दानि थासारिखौ नोजोर होनानै नायोब्ला नेशनेल पार्टी बिजेपिखौ गोबां सुबुंफोरा नासयनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना गाव गावनि अपिनियन एबा मोन्दांथिखौ फोरमायहरनो हागोन। फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपि पार्टिया सोरखारखौ दागोन ना? बेसेबां सैथो? ना बेनि अनगायै कंग्रेस पार्टिया सोरखारखौ दागोन? कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहरनो हागोन। गवालपारा खोला कामरुपआव थानाय बर' गामिफोरखौ बिकेडब्लिउएसिआव सोस'ननो थाखाय दाबि दैखांदों। इउनाइटेड बर' पिपल्स फरामनि आफादगिरि बिथाङा बुंनाय बादिब्ला दासिम सोरखारा गिबि खोन्दोआव गं 958 बर' गामिफोरखौ सिनायथिनो बिथोन होदों। नैथि खोन्दोआव गं 161 गामिफोरखौ सिनायथिनायनि खामानिया सोलिगासिनो दं, नाथाय बेखौ थि खालामनाय जायाखै। बेजों लोगोसे बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि गेजेराव गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय सोरखारखौ खनले खावलायबाय थादों, नाथाय दासिमबो बेफोर दाबिफोरखौ सुफुंनाय जायाखै। जर'खायै जों बर' कछारी गावखुंथाय गौथुमनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनो थाखाय बिटिसिनि बाहागो गैयै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाफोरनि बर' गामिफोरखौ बिकेडब्लिउएसिआव सोस'ननो आरो गवालपारा आरो खोला कामरुप जिल्लाफोरनि बर' गामिफोरखौ बिकेडब्लिउएसिआव सोफादेरनो दाबि खालामदों। थामथि बर' गोजोन गोरोबथानि सिङाव कार्बि आंलं जिल्ला आरो दिमा हासाव जिल्लानि बर'फोरनो हाजोआरि हारिसानि मान होनो थामहिनबा एसटि हिलनि थामोनथा होनो बिटिसिनि बायजोआव थानाय बर' ओनसोलफोरखौ जौगाखांहोनो थाखाय जर'खा रां राननाय, बर' रेजिमेन्ट दानाय आरो बर' सोमावसारनायनि थाखाय केडार आरो फोरोंथाइ गोनां बर' लाइमोनफोरखौ थिसननो दाबि दैखांदों। आसाम टेट आरो सेन्ट्रेल टेट उथ्रिसारनाय बिटिसिनि बायजोआव थानाय बर' लाइमोनफोरनि थाखाय फोरोंगिरिफोरखौ थिसननो थाखाय जर'खा आनजाद खुंफुंनायजों लोगोसे थामथि बर' गोजोन गोरोबथानि 6.3 दफानि सिङाव गावारि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ ओनसोलारि खालामनाय एबा प्रभिन्सियेलाइज खालामनाय आरो 2006 मायथाइनि हाग्रा मोनथाय आयेननि सिङाव ट्राइबेल सुबुंफोरनो हानि मोनथाय होनाय। बेफोर दाबिफोरखौ सुफुंनो थाखाय 18 नभेम्बर खालि बिटिसिनि बायजोआव थानाय गं 22 आसामनि जिल्ला गाहाय मावख'आव धरना हाबाफारि लानाय जागोन होननानै इउबिपिअनि आफादगिरि बिथाङा फोरमायथिदों। खौरांगिरि मेलाव इउबिपिअनि सोलोंथाइ नेहाथारि जनाराम ब्रह्म, रांगिरि मलेन्द्र नार्जारि, धेमाजि जिल्ला आफादनि लेङाइ आफादगिरि रबिन बर' आरो गाहाय नेहाथारि अनारु सोरगियारि बिथांमोना नुजाथिदोंमोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि 18थि बोसोरारि जथुमा आरो गोदान फरायसा बराय फोरबो 2025खौ मैया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जालाङो। दालाइसा एबसुनि आफादगिरि मिथुन बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलखौ मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारि बिथाङा हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जालांनाय हाबाफारियावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मानगोनां लेङाइ प्रफेसर बिएल आहूजा बिथाङाबो जर'खा आलासि महरै बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि हाबाफारियाव मिरु एबसुनिफ्राय माननि आलासि महरै बाहागो लायो फारियै बाथ्रा दान्थे नेहाथारि डक्टर सिबिसन नार्जारि, मावख' नेहाथारि रोदोम बसुमतारि, क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय फारियै हांगामा नार्जारि, सानसुमा नार्जारि आरो फुकन मोसाहारि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि बिफान गाहाय प्रफेसर इन्दिरा बर', लोगो बिबुंगिरि डक्टर लाइस्रि महिलारि, डक्टर अरबिन्द गयाल,
डक्टर इउकि इसवारि, डक्टर रिमोनला बसुमतारि आरो बारग' बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि एबसुनि दैदेनगिरि आरो फरायसाफ्रा मैखोमै बाहागो लानायजों हाबाफारिया मोजाङैनो जोबलाङो। बर' थुनलाइ आफादनि 74थि गोथार गायसनथाइ सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादनि 55थि बोसोरसालिया जथुमा आरो बरिमाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 49थि बोसोरसालिया जखनथाइखौ साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों माइनाव जुलि फोथार थामहिनबा दाङामारायाव खुंनाय जादों। बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि सत्रधन बर' बिथांनि मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो दुलाराय बाथौ गौथुमनि बुंथिगिरि मानगोनां गुनेश्वर सोरगियारि बिथाङा। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि बर' दानथामारि खौरां लाइसिनि गाहाय सुजुगिरि मानगोनां राजेन्द्र बसुमतारिया। हाबाफारियाव थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बुंथिगिरि अबिद नार्जारिया। लोगोसे हाबाफारियावनो माननि आलासि महरै बाहागो लाबावो मिरु एबसुनि लोगो हारिमु नेहाथारि बुद्दिराम बसुमतारि, लोगो गेलेमु नेहाथारि पुर्ण सिंह बसुमतारि, बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि अनसुमा नार्जारिजों लोगोसे जिल्ला एबसुनि बिबानगिरिफोर, ओनसोलनि मेलेमजिबिफोर, फोरोंगिरिफोर, रायजो राजाफोर आरो फरायसाफोरनि मैखोमै बाहागो लानायजों हाबाफारिया मोजाङैनो जाफुंसार जालाङो। मुरखं सेलेक्ट ट्राइबेल जौगाहां ब्लकनि सिङाव थानाय रामदनदिकारि पन्चायतनि सिङाव थानाय वार्ड नाम्बार 1 आव PMAY नि न' होनायनि मुङाव गोबां जाख्ल'नाय आरो बेले-बेजे सोमजिदों। सोरखारि न'नि जिअ'टेग राननाय एबा जिअ'टेग खालामनायाव गोबां जाख्ल'नायनि अजद दिखांनाय जादों। गिबि मन्थ्रिनि गोरोन्थि खान्थिखौ नोजोर होनानै माखासे वार्ड मेम्बार आरो सासे कम्पिउटार एसिस्टेन्ट आरो माखासे पन्चायतनि मावथिफोरखौ दायनिगिरि खालामनाय जादों। अजद होनाय बायदिब्ला रामदान्दिकारि गामि पन्चायतनि वार्ड नाम्बार 1 आव बरदान्दि आरो बालिपारा गामिनि थागिबि पबिन्द्र बर', फुकन खाख्लारि, पबित्र बसुमतारि, जमुना रामसियारि, उल्फय तुलसियारि, मन्जिता दैमारि, कनेश्वर बसुमतारि, कनिया खाख्लारि, पेमा दैमारि, बासुदेब नार्जारिजों लोगोसे गं 30निबो बांसिन नखरनिफ्राय सोरखारि न'फोरखौ जिअ'टेगिं खालामनायनि थाखाय वार्ड मेम्बार जिलित ताये पेगु आरो कम्पिउटार एसिस्टेन्ट नरेन तायेंगे बिथांमोना 500 रां लादों आरो गोहोम गोग्लैनाय मुलाम्फा मोनग्राफोरनि बायदिब्ला बेनि अनगायैबो गामिनि साधारन मुलाम्फा मोनग्राफोरनि थाखाय 100 रां होनानै KYC खालामखांनायनि उनावबो रां लानायनि उनाव सोरखारि न'नि मुलाम्फा मोनग्राफोरनि मुंफोरखौ फारिलाइ खालामनाय जायाखै एबा फारिलाइयाव सोसननाय जायाखै होननानै अजद होदों। बेजों लोगोसे वार्डनि मुलाम्फा मोनग्राफ्रा खौरां बिजोंनि गेजेरजों सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोर रां लानायखाय जों सोरखारि न'फोरखौ मोननांगौ। गिबि मन्थ्रिया बयखौबो मदद खालामो, बेखायनो जोंहाबो सोरखारि न'आव मदद होनांगौ एबा मदद दङ। नाथाय गामि पन्चायतनि वार्ड नाम्बारनि सोद्रोमाफोरासो बेबादि इनाय हाबा मावगासिनो दं होनना बिथांमोना अजद दिखांदों। रबिबारनि मोनाबिलियाव एबा मैया कामपुर काटियाल टली लामायाव थानाय महानतियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जाथाय जादों। ई-रिक्साजों सौग्रावनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। जाय जाब्रबथायाव भरतनाथ 70 बोसोर बैसोनि सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाब्रबथाया बै समाव जादोंमोन जेब्ला भरतनाथआ गावनि न'निफ्राय लामायाव ओंखारबोदोंमोन। मख'नो गोनांनि नाथनि मेगननि नोजोरा लोरबां दंब्लाबो प्रत्यक्षदर्शीफोरा अजद होदों दि ई-रिक्सा सालायगिरिया गोदान गारि बायजेननानै गिबि खेबनि थाखाय सालायदोंमोन, जायनि जाहोनाव बेबादि बिथाङा एक्सिडेन्टखौ खालामदोंमोन। थारैनो आसाम रायजोआव मा जानो थांगासिनो दं? बर'नि 125थि एमेन्डमेन्ट बिल पास खालामनांगौनि थाखाय बर'आ गोख्रोङै सोरखारनि सेराव सोमावसारनो ओंखारबोनायनि गेजेराव बे समाव आसामाव थानाय मोनद' जनजातिफोराबो ST दाबिनानै दासान्दि सोरखारनि हेंथायै सोमावसारगासिनो दं। थारैनो मोनद' हारिसानो भारत सोरखारा 25 नबेम्बर खालाराव STखौ होमारसिगोन नामा? जेराव बेयो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। मोनद' हारिफोर टाइ, आहम, मरान, मटक, चुटिया, कच, राजबंशी आरो आदिबासीफोरा डिमान्ड खालामगासिनो दङ STनि थामोनथा।
बेनि गेजेराव दासान्दि बर'नि गेजेरावबो मैखोमै धरना थामहिनबा डिमान्ड खालामनांगौनि थासारि जानानै फैदों, जेराव 124टी एमेन्डमेन्ट बिलआ पास जायोब्लासो बर'नि थामथि गोजोन गोरोबथानि माखासे दफाफोरा मावफुंजागोन, जेराव 124टी एमेन्डमेन्ट बिलनि सिङावनो गासिबो बर'नि गेजेराव थानाय जेंनाफोरा सुफुंजानो थाखाय लामा बेखेवगोन। बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा दासिम एसटि होनायनि दाबि खालामनायनि बेलायाव थामहिनबा बेनि हेंथायै जेबो गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनाखै, जेराव बेनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ रावबो दैदेनगिरिफोरखौ नुनो मोनाखै। बिटिसि खुंथायाव थानाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारियाबो बेनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै, जेराव बिथाङा थांनाय माखासे दानफोराव एसटि नांगौना नाङा होननानै बाथ्रा बुंनायखौसो नुनो मोन्दोंमोन। थारैनो फैगौ 25 नभेम्बर खालाराव आसाम सोरखार आरो भारत सोरखारा मोन 6 हारिनो एसटिनि थामोनथायखौ होमारनायनि बेलायाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो मदद दं नामा? बेनि सायाव आबुङै मदद दं नामा? जेराव बेनि सायाव जेबो हेंथा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि। जों मिथिगौ मोन 6 हारिनो जुदि एसटिखौ होमारोब्ला बर' आरो थाखानाय ट्राइबेलफोरा गोबांथार खहा जागोन। बेनि गेजेराव बिटिसिआ बांसिन खहा जागोनखौ जों नुहुरखायो, जेराव जों मिथिगौदि बिटिसिनि बांसिन गोहोआनो बर'फोरनि आखायाव दं आरो जेब्ला बिटिसिआव बर' थामहिनबा मोन 6 हारिनो एसटिखौ होमारनाय जायोब्ला बिथांमोना गोबां जायगानिफ्राय फैनानै बर'नि थाखानाय शेड्युल थामहिनबा 6 शिड्युल एरियायावबो बिथांमोना हा बायनानै थाफैनो खाबु मोनगोन। बेनि अनगायै बर'नि रावबो दैदेनगिरि एमपि, एमएलए, एमसिएलए दैदेनगिरिफोर थानो हानाय नङा, जेराव बिथांमोनाबो गोहोआव फैनाय लोगो लोगो बिथांमोना गावसोरनि गोसोबायदि पार्टिखौ दागोन, गोसोबायदि गावसोरनि एमएलए फसंगोन, गावसोरनि गोसोबायदि एमपि, एमसिएलएफोरखौ बिथांमोना दागोन। बेनिखायनो जोबोद बर'नि थाखाय गिख्रंथाव थासारि जानानै फैगासिनो थानायखौ जों नुनो मोन्दों। थामहिनबा एसटिखौ जुदि होमारब्ला बर'नि मोनफ्रोम बिथिङावनो खहा जालांगोन, जेरै साख्रि बाख्रिनि बेलायावबो गोबां खहा जागोन होननानै बे बाथ्राखौ थांनाय माखासे दान सिगाङावबो बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा बुंबोदों। बेबायदिनो थांनाय माखासे सान सिगाङाव बर'नि थामहिनबा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो रोखायै बाथ्रा बुंथिदोंमोन। समाव आसाम पुलिसाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। सोरखारनि साख्रि नागिरग्रा एबा सोरखारनि साख्रिनि फारसे गोसो होग्रा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बावैसो सिगां फोसावनानै होनाय बायदिब्ला फिन आरोबाव रायजोआव गोदानै 4000 पुलिसनि बिफाननि साख्रिनि मासि ओंखारनो थांगासिनो दं, जेराव गिबि मन्थ्रिया मा दानाव ओंखारगोन बेखौ रोखायै फोरमायनाय जायाखैब्लाबो दान मोनसे आरो दान मोननैनि उनावनो आसाम पुलिसनि पस्टआ फैगोन। बे समाव लाइमोनफ्रा थियारि जानानै थानो हागोन। हादोरसानि सोलोंथाइ बिफाना थाबैनो एलपि आरो इउपि फरायसालिफोराव 4500 लांदां जानानै थानाय फोरोंगिरि मासिफोरनि थाखाय थिसननायनि हाबाफारिखौ जागायगोन। बे बेलायाव गुदि सोलोंथाइ बिथोनगिरि चुरंजना सेनापतिया सिगाङावनो फोसावखानाय बादिब्ला फोरोंथाइ मासिनि थाखाय सिगांनि आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि फोरमान बिलाइफोरखौ गाबोननिफ्राय जागायगोन। मख'नो गोनांदि बे बोसोरनि जानुवारि दानाव 2900 गाहाय गुदि आरो 1600 गोजौ गुदि मासिफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय फोसावजादोंमोन। 42000 बिजाथिफ्रा एप्लाइ खालामनायनि उनाव आनजादाव उथ्रिनाय बिजाथिफोरखौ 4500 मासिनि थाखाय सायख'नाय जादोंमोन। गुदि सोलोंथाइ बिथोनगिरिया फोरमायनाय बादिब्ला गिबियावनो गुबुन गुबुन बेंगुरा बिजाथिफोरनि थाखाय थिखानाय गासै 402 मासिफोरनि थाखाय फोरमान बिलाइफोरखौ भेरिफिकेसन खालामनाय जागोन। बेनि उनाव गुबुन बिजाथिफोरनि फोरमानलाइफोरखौ भेरिफिकेसन खालामनाय जागोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिहोनाय बादिब्ला गुदि फोरोंगिरिफोरनि थिसनथाइ लाइजामखौ बे दानाव मावख'आरि महरै रानना होनाय जागोन। बेबादिनो सोलोंथाइ बिफाना बिजाथिनि फोरमान बिलाइफोरखौ थाबैनो फोरमान खालामनो थाखाय मख'दों। उत्तर प्रदेशआव सोमजिदों मोनसे जाब्रबथाय। मोनसे अन्थाइ खनिनि मोनसे बाहागोआ बायफ्लेनानै गोबां खामानि मावग्राफोरनि सायाव गोग्लैफैदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाब्रबथाया सोनभद्र जिल्लानि मोनसे अन्थाइ खनियाव जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला जाब्रबथायनि समाव सा 15निफ्राय लानानै सा 18सो मावथिफोरा जाथायथिलियाव भुगिनांनो गोनां जादों। मावख'गिरिफ्रा फोरमायनाय बायदिब्ला दासिम सासे सुबुंनि गोथै सहखौ बोखांनो हानाय जादों। बे समावनो दासिमबो गोबां सुबुंफ्रा माखासे जायगायाव नांथानानै दं एबा फबसिनजानानै दं होनना मिथि मोन्दों। थाबथानानै थानाय मावथिफोरखौ रैखा खालामनो थाखाय रैखाथि होनाय हाबाफारियाबो सोलिगासिनो दं।
खौरां मोननाय बादिब्ला बे जाब्रबथाया सनिबारनि बेलासि 3 रिंगासो समाव अबरा पुलिस थानानि साखाथियाव थानाय राजपहारी हाजोनि कृष्णा कुवारियाव जादोंमोन। बे हाजोआ 400 फुटसो गोजौ। गासैबो मावदांसाफोरा हाजोनि गुदियाव गाव गावनि खामानिखौ मावगासिनो दंमोन। सनिबारखालि मोनायाव ताराबारि पुलिसा ड्राग्स फालांगिरि अनवार हुसैनखौ ड्राग्स जगायग्रा हानजाजों लोब्बा थानायनि दायाव खारदोंमोन। अनवार हुसैनखौ सोंथि खालामनायनि उनाव गावनो पुलिसनि सिगाङाव सिमान जादोंमोन आरो बिथांनि न'आव गोबां ड्राग्स दंमोन। बरपेटा पुलिसा बिथांनि फोरमायनाय बादियैनो बिथांनि सायाव बिथा खालामनानै पुलिसा हमजानाय अनवार हुसैनखौ न'निफ्राय ड्राग्सफोरखौ जब्द खालामनो थाखाय लोगोआव लानानै थांदोंमोन। बै समाव आदाबारियाव हमजानाय अनवार हुसैना पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखोमानो नाजादोंमोन। जेब्ला अनवार हुसैना सासे पुलिस अफिसारखौ नाख्लायनानै खारनो नाजादोंमोन अब्ला पुलिसा जेबो राहा गैयाजासे बिथांनि सायाव गुलि गावदोंमोन, जायनि जाहोनाव अनवार हुसैननि आगसि आखायाव गुलिया नांदोंमोन। दासान्दि गुलि गावनानै जोखोम जानाय अनवार हुसैनखौ बरपेटा मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिमोनदों। दिल्ली मेट्र' रेल कर्परेसन थामहिनबा DMRCआ दिनै फोसावदों लाल किल्ला मेट्र' स्टेशननि गासैबो गेटफोरखौ दावबायारिफोरनि थाखाय खुलिना होनाय जाबाय। 10 नभेम्बर खालि स्टेशननि साखाथियाव बेफ्रुनायनि उनाव स्टेशनखौ बन्द खालामनाय जादोंमोन। रैखाथिनि थाखाय स्टेशननि गेटफोरखौ बन्द खालामनानै दोननाय जादोंमोन, नाथाय गुबुन मेट्र' नेटवर्कआ जेबो हेंथा गैयाजासे सोलिबाय थादोंमोन। सनिबारखालि DMRCआ गिबियावनो मोननै गेटखौ खुलिदोंमोन। मख'नो गोनांदि लाल किल्ला मेट्र' स्टेशननि गेट नाम्बार 1 नि साखाथियाव नेताजी सुभाष गार्डनि ट्रेफिक सिगनेलनि साखाथियाव गुफुर गाबनि गारिया बमाजों बेफ्रुसारदोंमोन। बे बेफ्रुनायाव जेराव 13 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन आरो गोबां सुबुंफ्रा जोखोम जानो गोनां जादोंमोन। उनाव DNA नायबिजिरनायनि गेजेरजों मिथिनो मोन्दों दि गारिखौ बे मुंजों मिथिजानाय फरिदाबादनि अल फलाहा मुलुगसोलोंसालिजों सोमोन्दो थानाय डाक्टर उमर नाबिया सालायदोंमोन। बमा बेफ्रुनायनि उनाव रैखाथि हानजाखौ थिसनदोंमोन आरो गासै ओनसोलखौ बेंखननानै दोनदोंमोन। खाथि खालानि हाथाय बाजारफोरखौबो मोजाङै सिग्रोमनाय जादोंमोन। बेनि उनाव दायो गासिबो खुला जाफिनबाय होनना मिथिमोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुन
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।